Nung bawa na bawa man lada. Nung dah. Gubul lagi. Ay no, orada ini na hadi. Parlasan nung micho. Kasi post tukar ne. Geram na dikan mo le. Jokam na ni. Na. Jokam. Baik ko na. Enggak apa na beri Mimi saya kasih nih. langsung tuh ay bayo lah kupi daw dumun sa kupi. Kani apa nama benga? Na ya na. Inakal lig saya ini mah. Inakal lig saya. Ay inakal man ko bitin ako. Good morning लोगोफोर थरायनाया ओरैबायदि मानसि माने आं माने खाननै हाजिरा मावनो थांदोंमोन आरो हाजिरा माने आं आंनि खामानि मावनो थांदोंमोन इनिफ्राय इयाव मा जादों थरायनाया माने ओरैबायदि मानसि आंखौ जाहो लोंहो थांहोनानै गावआ मा खालामदों मिथिबायना न' खाथिनि बाजैया बिजावजालिया लिंना लाना थांफैदो आमखालानाव खामानि माइ गायनो खामला नागिरदोंनो होननानै फंसेल' होनदोंमोननो इयावनो माने बा अखा हानाय बोथोर दोमैनायजों माने बिराद इन्टारेस्ट जाखागोन होननानै बिराद माने जसाव थांदों जाहैबाय माइ गायनो खाननै जाबाय माइ गायनो थांनाया इयो ओमफ्राय माइ गायनो थांनानै सोमलाबला माबायदि जाना दं नायबानो जाबाय इमान बायदि मानसि माने सान्दुङावबो थांलाया अखा हाबाय थानायखाय खाननै अखा ओरैनो थाइफ्रिबाय दंमोन दाबायदि दोमै लुलु जानानै दंमोन आरो ओमफ्राय मा खालामदों नै दिनैथ' आं थांनो होआसै ओमफ्राय दहाय फुङावनो ना गुरनो खानैसो मानसि थांदोंमोन इयावबो थांफानो होआखै आङो ओमफ्राय नै थांफानो मोनैनि मायाव मा ना गुरबाय दं नुबाय नै न'नि फुख्रियाव मस्थ' दै लेथ्रायाव इमान बायदि मानसि पेटु बुस्रोदजोबनो लुगैनानै मा जायो आंना गोसोआ बिदिनो होनबालै थांनानै मिथिबाय ओइ मावदो नों इयाव हा दै लेथ्रायाव ना मोनदो आरो माया नायानो गलबबाय थाबाय लायनो इमान दै लेथ्रायाव दायो मानदोल' होनना बुंलै नोङो दायो मानदोल' होनना बुं थांफानो मोनैनि माने इयाव गुरफैथारबाय आरो इनो मावा गोरलैखौ बुथुमगासिनो खानैसो मानसि ना गुरनो थांदोंमोन ओमफ्राय इखौनो गेलेनांबाय ओमफ्राय दायो मानदोल' होननानै बखिलि नोंखौ गाथंगोन आं बेथ'लै दोनदोलै दोनथ' है मा हबिया गोरलै नाखौ बुथुमबाय थायो नालाय माखौ बाथोन देना गालांनो नोंलाय अबाव थांदो न'आवलाय मा खालामनो अ माने बहा थागोन बहा थाया जाबाय दं नामा हो नैफोरबायदि बेंसि गोरलै नै बोरनाय खोथिरनाय नै इफोरबायदि बेंसि गोरलै फिथिख्रि गोरलै नायानो देरस्लाबनो मोना दोनदोलै थ' खुबैनानै सिद्राय जुगोन आं माथो होनबालाय मानदोल' होनना बुंलै दायो मुलिल' फोनदो आंखो दा बिमान बायदि नै माइ गायनो थांनानै सोमब्लाब्ला माबायदि जानानै दं नै नायदो नै इमान बायदि थांखुमालायो आरो दा खनसेल' लिंफैदों खनसेल' रायखांदो जाहैबाय आंखौ आं खामला नांगौमोन नोलै होननानै ओमफ्राय बोथोराबोथ' मोजां जाखाना दं जाहैबाय होलांबायानो इनिफ्राय बोथोर मोजां जाखाना थानायसो दोनदोसै जाया दोन नोंनि माइ खामला जानाय गायनायखौ नों मा मोनबाय थाखोलै मा हो दै लेथ्रायाव मा मानिथारालै सालायो ओइ नोंखौ बेथो मा मानियालै उठी सल्लि kabar uthi बै मा जाजोबखो खानाया दै लेथ्रायाव माथो होनबाय थादो खर' लोबामोन ना आङो नोंलाय सोरथो गेलेबाय थानो होदो ओइ नुथियाखै हाब्रुजों फैबावनांगौ नामा हो हाब्रुजों फैबावनांगौ उदि uciknya kecil mak sudah udah kabar
एख' जादों नोंनि आखारावबो जादों दोनसै दोनसै एसेखौ लोगो जादों उथौ उथि दोनथौ नादौ थुर' या सिदोर जुनाङा नै सिदोर जुन नै आंनावसो मानजोबसिगोन सिदोरानो मिथिबाय थौ जाया इखोरावबो थुर' हाबार फिसिनांगौ नामा नै फिसिजोबदों नै ओरैहाय नै ay nakal man ko bitin ako. Kubilang ka na ito. Kubilang ka ito. Truro na asa ikro ba. Mabar. Na ayan ki kene. Na kya toriyo. Na di. इसे दुइ लिटार मानबाथाय दायो मा खालामगोन नोङो मानबाथाय दायो मानदो होननानैल' बुङो मानदो होननानैल' बुं मानजोब्बायलै होननानै बुं बिराद गाजायो ना गोरलै गोरलैखौ साला इमान बायदि मानसि नुबाय हाब्रुआव थांनो होनबाथाय दैयाव गेलेनो होनबाथाय माबायदि जायो मान अख्रायनि अख्रा खायथि बिराद गोनोआव सेरनफोर जानो ब्रने इना गोरलै गोरलै जायो नामा है इना गोरलै गोरलै जायो इना गोरलै गोरलै जायो नामा है इना गोरलै गोरलै जायो इना गोरलै गोरलै जायो बिराद गाजा इखिनि नाखौ नोङो गुरनो खारनै इमान दै लेथ्र' ओइ दाउनो आदार हो दाउनो हो दाउनो जाहो इमान बायदि सालायो दायो नोङो मानदोल' होनलै नोङो गाथमथारगोनलां बिदि गाथारगोनलां थमनायाव गाना गाथारनायाव मानसिनो आङो सेनला मेनला नोङा होबावनांगोन नामा होबावनांगौ इदो दै लेथ्रायाव गेलेनो होनबाथाय हाब्रुआव गेलेनो होनबाथाय बिराद जोम माइ गायनानै थंसिसि सोमलाब्ला जाजोबदो बेखौबा गम मोनाखै फैलागि दा फै हारसिं उन्दुना थानो खथसो मोनगोन आंहा खान्थि गैया माने नोङो एसे दै लेथ्रायाव हाबनानै मा खान्थि मोनखो इनिफ्राय मानोथो थब्ल'आसै आथिं गिनिल' मानोथो फिसिगो मानोथो थब्ल'आसै थब्ल' होनबानो जायोमोन ना होमबा मानो गार'आ माथो जाखो जिखुनु नोंथ' लादोंमोन ना इमान बायदि मानसि माइ गायनायाव माइ गायनो थांनो टाइमावबो इमान बायदि खारखोमा लांगारगारदो नुबायना खनसेल' लिंफैदोंमोननो आफालानाव हाजिरा खामला नागिरबाय दंमोनलै थांनायथ' होननानै थांबायानो इनिफ्राय माला मा थांबा नों बायदि थांबावनो सान्दुं रां दुंबाथाय गोलैना थायोबा हामगौमोनलै इखौ नायफिनथारामोनलै आङो बिमायासो दाय जाबाय लेंहरनायनो गाथाजागोन नोंखौ दिन थांनायबा खसालै माखोनि माबायदि थंसिसि नेवलिलि ट्राक खर'नसेयाव बाम्पार बोरायनि खर' नुखायो मानसिखो थुङा खुग्राया बेफोरखौबा खम गैया गैयाथ' आरो नोंलाय माथो महरा जाहोयावसो ओरैनिफ्राय ओरै नायथिंबाय थायो नायगोन आरो टाइमाव लोगोफोर नायाथ' फिसा फिसाखा ओमफ्राय आं माबा मोनसे खालामनांदो मिथिबायना इनाखो गोरलै इनाखो आं माने दैयाव लखबनानै दोनहैफिनो इखो ओमफ्राय मा खालामो फरायनानै रिएक्सनखौ नाय गार' खांखाबाथ' थैजोबसिगोनसो माबा मोनसेबा नै इखौ लखबनानै इखिनि नाखौ लखबनानै दोनहैफिनगोन आं दैयाव
gilane logo tigi juga sing singli tigi juga bosong torrena nagira mana naine lokop skambai khalli ne gila iman baik na फिसा गेलेनो बाथाय माने एसेबां माबा जायो मिथिला आरो ना गुरनो होनबाथाय ओरैबायदि फरायनानै रिएक्सनखौ आं दायो नायगोन खबाया जेराव दं आं बेयावनो दोनफिनगोन मिथिबाय इयावनो दंमोन ना इयावनो थाथे मानसिया दुगैखांनानै फैनानै आं केमेराखौ जास्ट आन्दोआव दोनखागोन बेखौ नागिरबाय थाग्राखाय माबायदि रिएक्सन जायो नायबानो जाबाय मानसिया दुगैखांबाय खोमा माबायदि रिएक्सन जायो नाय दुगैखांबाय नै दुगैखांबाय ओमफ्राय मानसिया माबायदि रिएक्सन जायो लोगोफोर नायबानो जाबाय माने खबाया जेराव दं इयावनो दं ओमफ्राय आं दायो नैखैजा ओरैजा फैनानै ओरै लाफैगोन नै खबाया जेराव दं इयावनो दं नै 나그래도 이수가 나그래도 마트 펑치면 나이트 막 움직여 타네요. 봐봐. 아! 나야래. mana kubuk ya hah kubuk ya 나 고백이야. mana na girbudin lang lah mama chicken usu dun video ini 나 나람 나야 여든다nga. wow 이거 고백이야 이거 네가 나 든다nga. 나 그로. nungni kobai den dena madang e khun wa khayo budin den ba konde yo budin de an wa kene ke bayang 고백이 이리 봐. hoya ko budin de man 이요. hoya yo ma tawar busi ma yo ma taw busi 쉐나마. yo ma taw busi 이야 눈가르 드라마. ayna ayo na ne nung bo be yo den da 사세요. 뭐든지 같이. 고백 없는 고백 네네네. जिंदगी कसम खबायखौ नुवाखै आं मिथियो इनि इयावसो दासो नुबाय आङो 고백한 다세요 랍들. इनोथ' नोंनि खबाय दोननायखौ नुवाखै आङो नै दालाय नै 나래 बुझुमबाय. ओमफ्राय मा मिथिग आं होननानै नाखलाय इनो मालायनाव बोरै दाम फैदो इनि बे खनथुमनानै नोंसो अबाव दोननाय 나 밥에 든다. आं मिथिग आंलाय माबायासो दोनदो ना सोरथो दोनदो आनायानो गैमारा सं गैमारा संनायानो हो दाउ खनसासो बै खोमा 너네 우리 혼자 나고 나서 이사요 가는 거라.
नायलांलाय होनबालाय नाखलाय बाबायालाय बाबाया हो बाबाया मिथिया बाबा दंमोन आरो न'आव बियो संनो माथो होनबालाय सिंगियाव गैया सिंगियाव नायनाय हबा दोनदों खोमा गैया हो गैयालाय हे नायलांख' नायलांखो नागिरनाय हा यावबो गैया सं गावानो खनसास बै खोमा दालाय बेरे देरसानायखौ इलाय माबोरै खनसानांगौ जाखो माथो दोननाय दावालाय माथो थिग खनसान बानाय नोंसो बोरै दोन्दोंमोन नोंनो मावदो मा मावनांलाय मावाबा थाया नाया आं मावनाय माइखौथ' होनना लाबोनाय मा खालामदों नोंलाय एवलाय नोंनो मावदो आं आस्था जाबाय जिदौलाय माथो लाबाय दं होनबालाय इयुन मिथिजों भिडिअ लानाय थै जादों माथो भिडिअ लादो नोङो माथो भिडिअ लादो नायानो गैया दस' मा मोखौ खोथा होननाय होदोलै आइनो ये नोंनि खबाय दोननायखौ नुवाखै आङो अबाव मा नागिरना मोननां जाखो आं बायाखै नोंनि खबाय दोननायखौ नुबासो आं नोंनि नाखौ गारनो नायो हो हे भगबान ए इयाव खबायखौ दोनदो नोंहासो मानो अबाव दोनना लादो अबाव माना लादो मा मिथिगौ सोरलाय नों दांगोना दाखै दिसु नों दाबा नाया बोरै नोंनि जेखाय सुनायखौ नोंसो दहायबा इयावलाय खुबै दावदोंमोनसो खुबै दावनायनिफ्राय खन्थुम मोननाया सोरमोन खनथुमनानैथ' इयाव गालांदों खन्थुमनानै इयाव गालांनायनिफ्रायथ' आं नोंनि खबाय गालांनायखौ आं नुवाखै मिथिबाय बाबायालाय नाखौ मानो दांनो गोनां मालाबाबो दांफेरा मा इयाव मिथिगौ आंलाय नोंबो बहा दोनना लादो बहा मानो लादो नों दाङाखै गुबुनलायनो नों दांगोना दाखै गुबुनलायनो बाला दांगोना दाखैखौल' बुं फोथायखाय आं नोंनो मावखादों मावदों मावखादों नाया लायफिन मालायखौ टाइम मोनो इयाव नोङो ना गुरदो नामा हो मालायखौ सिखाव मोनो नोङो टाइम मोनो ना गुरदो इयाव नाया माबोरै गोमानो गोनां इयाव आदि गुबुनलायनो बिखायाव अबे बाथोन देना गालांनो नागिरदों नोंखौ बेथो माया नोंनि खबाय दोननायखौ आं नुवाखैलै भगबान मा खबाय दोननाय नुयो बारान्दायावनो दोनलांदो जों दहायनोलाय साजायाव नुवाखै होनबाथाय माखौ होनबावोलै नुवाखै होनबाथाय मा होनबावो मानसिया दहाय मानो खबाय दावदोंमोन नों खबाय दावनाय हिसाबै नोंनो दांखाथारदो नोंनो दावनो होदो नावरिन बाथोन देना गालांनो नागिरबाय इमान लेथ्रा मानसि माबा मोनसे मालायखौ बारा बखिनो नाङा नोंनाव मेगन दंबा नों मेगनजों नुदोंबाथाय बखि मिथिबाय मा भिडिअ खिथिनो नायफैब्रा नोंनो नायफै जुदि नों थैखाबाय माखो जुदि भिडिअ दं माबा मोनसे मावदो नों आंनि नाखौ नोंनि ना खबाय दोननायखौ आं नुवाखैलै जिबनाव खसालै बाब नुयो नुवा लाबो मिथिगोन लाबो इयावनो दंखायो बोरैलै गस्ला सिगोन आदै खामानि गैया मानो इदि खालामो नोंलाय ना गोरलैखौ मा होनना गोरलै बाथोन देजाया नामा बाथोन देजाया इयाव लेथ्रा दैयाव ओरैनो आबैदो हे भगबान भिडिअ खालामदों नोङो ना भिडिअ खालामदों मबाइलखौ नोङो ओरैनो बोरैलै माथो मोनथारदों दे बायदो बाल्थियाव बायबा थैखागोन नोङो बाल्थियाव बायबा थैखागोन होजागोन खालि बुस्थु गारथुमनाय
गोरोमनानै गांनो माले आइन अर्दैनिनो आदि आदि आइ फाग्ला जागोन नोङो मिथिबाय फाग्ला जागोन नोङो जिबनाव मानसिफोरथाय हे नै ना बाङाय ना गोरलै रखम बोरै पाग्लि जादों इनो हे अख्ला जुबोनाय रखम जादों मानसिखौनो हे मानसिखौनो अख्ला जुबोनाय रखम जादों इनो थैजोबखायाखै नामा इनाया ओमफ्राय थैजोबखायाखै इयाव मान लेथ्रा भाब नोंनिया बा मालाय इयाव लाबोनायखौ नोङो दसेनो लांनानै इयाव लखबहैलायनांगौ नि हे पाग्लि जागोन नोंलाय अख्ला जुबोनाय रखम गोरनै हरनो होनबा जिबो खालायबाय थायो गोरनै हरनो होनबालाय अरथारथारगौ जोंलाय बारा मालाय बुनायखौबो खाथिङा मालाय एसे लाबोनायखौबो दोननायामोन नोङो इखौनो मा लोमफा खर'नियाव गारहैनांगौ इ ना फिसा फिसाखौ मा खालामनो दोनगोन नोङो गोरलै आसुगुरसेनि आखायाव नांजाया मिथिगोना बाथो देना गालांनाय जाङो हे भगबान ओइ दाउदै दं दाउदै खेवना गालां बाबावै नि अख्ला जुबायमोन बेथलि हे बोरै हाथाय नायनो बोरनै हाथाय नायनो बोरनै हे भगबान नि गोजा जालायदों गोरनाफोराव हरनो मोनबालाय नोंनाव हरथारगोन सं मानसिखौलाय गोरनायाव हरनो मोनबालाय नों मानसिखौ हरथारगोन सं आखायावनो जुदि इदि हरदोंबा गोरनायाव हरफ्लांबा माबायदि जागोन दिनै नोङो हो इमान गोरलै नाखौ नों मानो बुथुमहैनांगौ दिनै इनोथ' नोंनि भुल मिथिबाय गोरलै नाखौ नों गुरबाय नोङो इ बुस्थुखौथ' नोङो इयाव गारफिननानै बुथारनाय नामोन ना थैयाखै दालाय इलाय बा थांफिनदो इलाय नायालाय थैयाखै जाबा मा लाब जायामोन नामा माला खारजोब्बाय नायो एख' संब्रबलायला आं बाबायाबो एख' जाखाया ना बेदर होननानै आंनि नाखौ देना गालांनो नागिरदों बाथोन मोनसे भगबान हे हाथाया गोबारथारलायनानै नि ए हरफोराव गोरनायाव हरना दोनबाथाय थैखागोन सं हो ए नायनाय बोरै जायो भगबान गिबायलां नोंखौ नै गोजा जाना दाबखाराखै नै नायनाय हाथायग्रानि नायनायनि हाथायग्रानि ब्रो bener bener terus nang bener sih podo ko perkata nih gue sasal nih ini ye karena orang bawa kok selalu pelongon ye zombie badi tahu dia hit musani gue wah kayak sana laden nih setcong Ninali nih nak karena anggi balik orang gila yang জীবন ini mah kau malah pakai lang nih soalnya জীবন nih aku nggak kayak lah kulumbai namaskar ang ortar sana sih ya